खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सुबाय जेबो फरायनाय महरलाइन्स नाम्बार दामुगै इनिफ्राय ब्लगखौ जोबोद जानानै जाबाय हानो इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो थारमाने सोनाफोरजों बिमा फिसा पस्ट अफिसाव थांदोंमोन आरोना बेहाय थांनानै फैनानै ओरैबायदि ओंखाम उखैबाय उदैया सेबसेब आरोना माने आंथ' न'आव साहा लोंनो गाइखेराबो आंनो थोखायाखै आरो सिनिबो गरसेबो गैयामोन बिस्कुट मोननैसो जानायल' इनिफ्रायहाय गाइखेर एसे थानायखौ फिसाफ्रा जादों आरोना बिस्कुटजों गाइखेरजों इनिफ्राय बिमाया सेबसे उखैबायना ओंखायनो स्राय पर'था बिमा फिसा जाबाय आरोना जोङो पर'था जानो आखायाव लाबाय ओमफ्राय मिस्थिबो दा बुंसै ओमफ्राय देहाया मिस्थि जाथावथाव नङामोन माने ओमफ्राय मा जानो मा मानो माबा गगा मोनबा लोमजाबा खां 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 जागासिनो दं थारमाने सुनाफोर ओरैबादि देहाया सुग गैया मैयाथ' सानसे ब्लगबो लायाखै ब्लगबो होनो हायाखिसै माने लोमजानाय ओमफ्राय मुलि लायनानैसो जानानै आरोना फिसालायाबो जेने थेने मुलि जानानैसो एसे मोजां मोननानै एगजामाव थांबाय आरोना थ' जोंबो जाला जालि हुलुस थुलुस खामानि जोबखाबाय ब्लड ओमफ्राय नैबे बुस्थुआ अपसनेलाव दङमोन आरोना लागोन बा लाया बेबायदिमोन दाना फैयै फैनानै माथो होनना बुंबावनो बारग'नो हायासै आङो माबा लोमजानाय ना लोमजायै नायफाथा मानसिफ्राबा लोमजादों अमायाबो लोमजानाय ना माने आं मिथिला फवासे लानानै ब्लड आरोना बेखौबो सौफैलायबाय बिमा फिसा लाबाय बथला आदानो बथल ना हेलौ बे नों लानाया दाख्लै बथला दै लानानै मा खर'आव खेला खालामनानै बथलखौनो सिफायदों बिजान जादा बथल सफाखौ थ' सुदो हिउ थांनानै हिउ फैगोन होननानै साननाया नै मा एरबोखो सनाफोर मा होनना बुंनो आरोना जेब्लायबो मोनफा मोनफा जोबनाय गांनानै थानायानो होननाय जाहैबाय समस्या हा गारदो नोंखौ सोरथो जानो थिनदों दुगैया लोबा ओमफ्राय थोरोब थोरोब ड्रेसफ्रा सोलायगासिनो माने स्र' गाननानै लालायबाय आङो सोलायनानै लाबाय ओमफ्राय मा होनो दुगैया सनाफोर आं दिनैबो आरोना डाइरेक्ट खोथा गन्थंआनो मैया हांखौनो लानो हायाखै आरो बार स्रो स्रो बारगासिनो दं आरोना आरो सान्दुं नांनाय समाव दुगैनो मोनासैना आं बाहेरायावसो दुगैखायो ओमफ्राय दा बाददे आरोना दुगैया ओमफ्राय बाया मोजोमा दहाय फुङावनो आङो ओंखामजों ओंख्रि संखादों आरोना ओंख्रिया माने काबुलि बुट आलु टमेट' ओमफ्राय थिंख्लां गरनैसो होनायमोन आरोना ओमफ्राय गाजरबो मैया फिसाजो हाख्ला हुख्ला बेखौनो लाब्रा संखादोंमोन माने टारगेटआ बेलेगमोन नालाय बेनिफ्रायहाय हास्लाबा जानानैहाय आङो बेखौ केन्सेल खालामनानै आरो फारसेनि बेखौ हादेरलायनानै थांबाय आरोना आङो थ' बेजोंनो एसे लागाबसै आरोना दानो लानानै फैनाया ओमफ्राय बायफेरा नै दुन्दिया बायदों मालाबा बै आमोलाव खनसे बायनायल' ओमफ्राय दिनैजोंसो खननै दुन्दिया बायबाय आरोना आङो मा होनना बुंबावनो बिहामजो हायलुरनावबो खावनानै लायबा मोनसिगौसो मोनदां नाथाय लायासै आङो टाइमाबो मिलायलाना बेखिनियानोसै ओंख्रिया दंबावो आंना लरायहांबाय एसे जागासिनो दङ बेखौनो ओमफ्राय ओंख्रि थाफैखाबाल' जायाहाय आरो गोदाव सोराव लुगैनायफ्रा जोबनो थाङाना आरो गगा मोननानै लोमजासिनानै मा जागोन मा मागोन जालागासिनो मालाया लोमजाबा साजाबा बेदर फिसा जायाबा आंनानै अखाजारसो मादि बेदर मोनफैखोथाय आङो सिना हारा ना मा होनो लखबनां बारा गाज्रि नङा नै थिगैनो दं थेवबाबो मालाबाफोरनि बायदि एकदम ओरै मेजेम ससे ओरै मोदोम पियर बिदिखौ मोनाखै आरोना थेवबो बेबो मोजां ओमफ्राय आं एसे हारा गुरैया बिदि नुनायखाय बिदिखौ हरदो होननानै बिदों आरोना फिसालानि आन्था मोदोमबो दङ एथ'बांबो सिन्था गैया बिमायाथ' आरो मोदोम मेजेम हारा हाद्दि सब हजम फुलकबिजोंनो एग्लिनोसै आयै आफा आलु लाबोफानांगौआ सेस आलुआबो नै सुइनं जाजोब्बाय गैला अमाखौथ' लाबोबाय रुबाय टमेट'बो लाबोबाय ओमफ्राय नै सुनाफोर न'ना नङाथाय नैबे आखाइनि गोसोमा गस्ला खाथिनिया ओरैबायदि मानो खुजलि माने दा बुंसै आरो ओरैबायदि मानैनो माने खुरख्लाबनोसैना सुकुरजोंहाय खान्थै एसे ओंखारलायो आरोना ओरैबायदि मानो ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो माबा मलम लायनो होननानै मलमथ' नङा मा होनो फोनग्रा जायखिजाया ओमफ्राय मैया मुलि लायनायावहाय लोमजा साजाफोरनि मुलि लायनायावसो आङो देखायनानै हरबाय आरोना ओरैबायदि खुजलि आरोना आयौ थैगोनसो ओरैबायदि गोथाव माने दहला जोब्बाय थावबाबो मानगानो रोङा मा होनना बुंनो बिदि माननायखौ दादुबो नङा माबो नङा सोंबाय आङो दादुथ' नहय होननानैसो बुंबाय आंथ' माने मानबानो दादुसो सानो नालाय खुजलि खोमा मा खुजलिथाय जेरावबो गैया ओमफ्राय बे खन्द'सेल' आरोना उसुबिदानो जा अयनायखा नै दोलानानैनो एसे बोरैबा जानानै दंलायलायो
मैया फोनबाय ओमफ्राय दिनै फोनबाय आरोना जोंनाथ' गस्लाजों फुस्ले फुस्ला जालांबाय उसुबिदा जायगाना ओरै खालामानो बोरैबा फुस्ले फुस्ला जायो थैखागोनसोहाय ओरैनो आखाइ गोसोम सोमखानि ग्र' ग्र' आरो बिनि सायाव बिदि दाखोन मानबाय थानांगौ मा जागोन सनाफोरा दखानदारा मिनिनानै थैगोन खानजंजों खुरनानै लासो होनबावबायब्रा आंखौ खानजंजों खुर खानजंजों खुरनाय मा आसुगुरजों खुरनाय मा बे खन्द' जायगाखौनो खानजं बाहायलायनोसै आङो थैसिगोनसो ओमफ्राय हरदों आरोना दा मान गायना मान गाया फोननोसै ओमफ्राय आंखौ बारा होदोंमोन टमेट'फोर माबाफोर जाथ'नाङा फान्थाव ओमफ्राय बे थारुनखौथ' जानायानो जाखाया बांसिनानो ओमफ्राय फान्थावखौबो जानायानो जाखाया बांसिन खिन्थु टमेट'खौ जाबाय थानाय जायोना गागोना गैया खोथाया बिसोर टमेट'खौ गारनो हाया होननायसो जानोसै आरो बेदर बेला जाबावबा मा जाबावगोन होननायसो एवबायबो दे मानसिया खिन्थु नै मोजांहाय मा गाज्रि जानाय नङा बेदरा ओमफ्राय आलु दरनै दाहार लायगुलायबाय आरोना ओमफ्राय दरसे हाबाय आलुआ खावसे एसे गाज्रिमोन दा रागा जोंबा दरसेखौबो हाहरबावगोनसो आंना बारा थिग नङा सामब्रामफोरा मा होआ ओरैनो थावआवनो हरजोबबाय मेजेम गगोनना एसे बुस्थुआ फुबाय थानायावनो ओरैबायदि गोथाव मानख्लाबलायबायनानै दब्बारि आरोना मानसि मिन्थिया दुमसि मिन्थिया बोरैबाथारहाय माजों गाहोबावगोनसै आङो मलमजों गायाबाथ' जालायसैसो फार्स्टआव एसे फिसामोन उनाव नायलाय बोरैबा जाथारबाय ओमफ्राय बरिया महर लानो नै थावाबो मोथो मोथो गबाय बेनिफ्रायहाय हरनोसै आरो भाजासो जागोन ओंख्रियानो जा मोजां हेभि संखादां आयै आलुखौ होबावनो नामानो जाबाय आङो दा मोनानिबो जानांगौनि खोथा दङ एथ' हेभि ओंख्रि संनानै डाबल संबाय थानांगौबा मा जागोनहाय फुलकबिखौ गोथाव मोनथारगोन नालाय दा आंनो गब गब जानानै फोजोबगोन मा मोना मा सान थानायानो नङा आंना बेदरा थाबा फुलकबियानो थानाय नङा आरोना आदा फिसालाया आलु हरबावलाय होनगोन माहा बिखौसो जोंखौ बिमा फिसा आलुखौ हाना हरबावनोसै आं रागा जोंबा माथोसै ओमफ्राय बिमाया ओरै भिडिअ बानायदों एसे संनाय खावनायनो ओमफ्राय आरो फिसालाया मबाइल नायनो रोनावगासिनो दङ जारलासो आइ बाबा ओरै फैलाय नों सातनिसो जागोन नों आंजों दा दिनै फरिखामोन आरोना फार्स्ट फरिखा बर' दङमोन जि गाज्रियो होद फिल्ला ब्लेक्सखौनो लिरनानै फैयाखैनो मोननै अबेखौ आन्दायखो नोङो आकबर बिरबलनि गोनांखौ गथ'आनो आलाय सिलायसो लिरजोबनानै फैनाय आराम स्र' जासिगौमोन ओरैनो बानानफ्रावनो सुइनं जाखायो बेना गोलावै लिरनांगौबा गुसुङै लिरनांगौबा गोलावै अबेबा खवा अबेबा माबा हिन्दीनि बै बिसो जालाङो बेना बेयावनो लिरजोबदोंबाबो माइनास आरो बिनि सायाव गथा 2 नाम्बारनि गारना फैयो फाथासो गोनां मानसिखौ नेक्स्ट एग्जामाव बिदि जाबाथाय इथा फाथाखौ नाम गोसोखांखादो नों मिथिबाय हेलौ देहायाबो सुग गैयाहाय मानसिफ्रानो नै लोमजास्रा गोजासो नै ओंखाम जानानै मुलि जाबावनांसिगोन ओमफ्राय फिसालानि आखाइनिफ्राय मबाइलखौ दाबिफिननानै नायसै मादि जमदों ओंखायनोथ' नोंनो होथ'वाखैमोन आङो आहा भिडिअ बानायदों होननानै माने आङो फ्राय होननानै सानदोंमोन नालाय ओमफ्राय नै आलु दरसे होनो ना मा होनो कनफिउस जानानै टमेट' दरनै लागावहरबाय आरोना आङो खुजालि जादोंबाबो डक्टरा माना खालामदोंबाबो दिनै जानानै थाथोंसै होननाय बायदि ओमफ्राय नालाय बिदिबो दोनजासिगौमोन आरोना ग्रेभि जा मोजां आलु सालु फुलकबि रुइजोबखाबायमोन नाथाय ओंख्रि लाब्राबो संबायना आङो ओंखायनो बेखौ हाय ओंख्रि लाब्रा दंखायो बाबा एसे फोरानबावनोसै र' जाबानो जाजाबाय नै दा ओमफ्राय लाब्राखौ नायफिनदो नोङा बेयो मेग्ल'आ नुबाय र'ब्रा आया आथुराय गथ'फ्रा बन्द' खालाममारनांबायसो आरोना बडिगार्ड बादि थाफैगासिनो सेरावनो मबाइल जमलाय ओंख्रि नायबा ओंख्रि ओंखाम जादो बाबा बेबायदि नङा हामा बिदि जासनजाब्रबना मोजां नङा संख्रिखौ साखिनायबावासै आं संख्रि साखिनायबानो अफ होननानै जादोब्रा न' साखिलाय संख्रिया नांबाय नाखै होद मा हायला फायलाब्रा फिसालाया आंना जानायालाय नायदो बरिया हिट जाखाबाय आरोना दे जिरायदो ओंखाम खुनसां ओमफ्राय फिसालायाल' साखिबा जानाय नङाना बिमायाबोथ' साखिनायनांगोन ओंख्रियाथ' बन्द' खालामखाबाय थ' माबा मोदोमनायखौथ' पात्ता गैखाया गन्थंआ सानैनाबो संख्रि बानलुयानो नांजोब्बाय अरखौ लगे अन खालामफिनलायनानै नायदो दुन्दियाखौ एकदम आदा मुथासो होलाना होबाय ओमफ्राय गन्थंआ मोदोमाखैमोन दहायफोर जेबो ओमफ्राय दुन्दिया खेवनाय लोगो दुन्दिया मोदोमदों नामा दुन्दिया मोदोमदों गोथावनो
जाबाय दे दुन्दियाखौलाय आरो माथो होनबावनो जानो लुगैनायफ्रा बिदि नङामोन फुलकबि लदब लदब बुट होलायनायसोमोन आरोना सोमाखै नालाय जाबाय बेबो नै मा नांबावगौ बिदिखौ जानानै फ्राय हुलुस तुलुस जाखां लोंखां सुस्रांखां आरिखां दान्दिसे उनावसो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय सनाफोरा आङो सुस्रांखांजोबलायबाय आरोना एसे जानाय समाव क्लिप लानो सानदोंमोन जास्लाबासैहाय सेलाय बेलाय आरो मबाइलखौ फिसालाया नायनो होनबाय थाबायना टिउसनाव थांबायबो आरोना बेनिफ्रायहाय नै ओंख्रिया एसे बासायखाबाय सिन्था गैला आरो लाब्रायाबो एसे बासायबाय न' टेनसन मोनानि थाखाय ओंखाम गुदुं गुदुं फिसल' गाबहोनानै जानांसिगौ आरोना टारगेटआ बेनोखामोन नालाय आंना ओमफ्राय सुनाफोरा आं ब्लगखौबो गोलाव खालामला दिनै बेखौनो बोथिसे स्राय जालायबाय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो गाज्रि दामोनसै मा फां फुं बेलाय होननानैहाय थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसोनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच